ओइ दामबे कफिल' लोंनोसै आरो जेबो लाला ना आं थांखु राजानाव फैसा गैयासो सानबाय नामा नोंलाय दामबे बे थांखु राजानि बिखायाव नोंनि अननायनि खमि गैया नोंनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय आं जायखिजाया समावनो थियारि आरो मा नांगौ आं बेखौ लाबोना होफैनो थाखाय अरायबो रेडि नांगौ जायोब्ला न'नि हिनजाव बुरि आरो फिसाला सासेखौनो फोराना दोनगोनलै खिन्थु आं नोंनि गोसोखौ गोजोन होनो मोनब्लासो गोजोननाय मोनो बुजिबाय दामबि नोंल'सो आंखौ बांद्राय खेरखेरायालै आयु आयु दुगाया डायलगफोरखौथ' खन्थाइगिरि बादिसो होखाथारो जौ लोङै लोङैसो गावखौनो फेसना लाबाय गावनि टेलेन्टखौबो खोमाना लानांबाय आं नोंनिफ्राय जेबो लाया थांखु राजा नों गावनि न'खरखौल' मोजाङै फोसाबना लादो आरो गावखौबो फोसाबदो अब्लानो आंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन नै नोङो नोंनि बिसि आरो गथ' गथायखौ एसे मोजाङै नोजोर होग्रा खालामदो आया मा आं दा मोजाङै सोलियाखै नामा आंनाव टेलेन्टनि आंखाल जायाखैथ' संसारनि समाजनि न'खरनि दायित्व आं जोबोद मोजाङैनो बुजियो नाथाय नोंखौ मोनैनि दुखुआसो सम सम बिखायाव धुप धुप सौग्रा फैबाय थायोलै आरो आंनि आखल आखु साननाय हनायफोरखौ लाथिख' बायदि खालामनानै थाङो आं मा खालामनांगौलै दामबे आं मा खालामनांगौ नोंखौ मोनैखायनो आंनि गोसोआवनो दाहा थानांसिगोन नामालै बे जिउआव फाग्लाया बिदि सानबाय थानो सम गैलालै थांखु राजा फिसाला सासेखौ मोजाङै फरायहोदो आरो बाजैखौबो मोजाङै अननानै संसार जालायबानो संसारा गोजोन जागोन दा आया नों आंनि हिनजावखौ बाजैसो लिंदों माने आंखौ बिदासो साजायनो नागिरदों नों आं खिन्थु नोंखौ बिनानाव साननो हाया दै You are the girl whom I love for the first time in my life आं नोंखौ माबोरै गारनो हानोलै नोंनो बुंलाय दामबे नांगौ जायोब्ला आंनि संसारा जियानो जायाथों मानोलै but I can never forget you हेलौ डार्लिं मा खबर बहा दं माबोरै दं मा मावगासिनो दं नों दायो सोर साला मोनजा रोङियासो फन हरलाबायखोलै रमान्टिक गेलेबाय थानाय समावसो बा एसेबां गोबावनि उनावसो दिनै खेबसे फन हरदों आरो हां खनसेयावनो गासिबो इनफरमेसन नांजोबो नोंनो एसेबां हांखुरबालाय मानोथो फैनानै खबर लाफैयाखै नोंलाय मा खालामनो दामबे कम्पानिनि आन्दाराव साख्रि मावोब्ला बिदिनो समखौनो मोना जायो जानो आरो खिनोबो समखौनो सोलाबा जायो एनिवे मा खबर बुंदो साला सुवा थेबगाङानो जाथारोलै बे मालाय जाफुनाय लोंफुनाय रायलायबाय थानाय समावसो सम मोनाखै बे साला फन हरलाबायनो सोर मा बुंबाय थादों दामबे सोर दं नोंजोंलाय खाथियाव रावबो नङा जोंहानि आदैसो गामि खाथिनि बाहागि जायो आं मैगंसो सायगासिनो दङ न'आवनो थेबगां नों माब्ला फैगोन आं खिन्थु नेनो बाथारबाय न'आवबो रायजाबाय थानायसो जाबाय नों थेबगांखौनो नेनानै बुरैलांसिगोन बिदि होननासो रायलायबाय थायो आंखौ न'नि मानसिफोरा थांगोन र' दामबे नों जिंगा दासि गोदान कम्पानियाव हाबब्लाथाय बांद्राय सुटि मोननो नागिरा आं जायखिजाया राहायै मोनसे राहा दिहुननानै थांथारनोसै अके दामबे दोनथ'लाय नोङो आंनि मेनेजारा कल हरगासिनो दङ बेनाबाथाय बिदिनो कल हरबा हरनानै मोजांबो रायलायस्लाबा आद्रा खालामनानैसो दोनो रागायाबो आंहा नोगोद जोंखाथारोसैलै दै दोनलै साला सुवादखौ आसा खालामबाय थानो नाङा मा नाङालै मा नाङा आं लानासो जाथारगोन आरो नों आंनो होथारनांगोन नों हौवा जानानै माब्लाबाफोर होफेरदोंना आंनो गोजां बोथोरनि स्वेटार दुर्गा फुजा सिजोनाव दख'ना गोदानखौ है फिसाला सासे गिदिर लन्दांदां थालायलायनाय मोखाङाव गोसोम जोमै साग्लोबजोबनाय समाया मदरा उनावबो लाजाया सिगाङावबो लाजाया हिनजावासो माबा गोदान सिजोनेल स्वेटार गोदान दख'ना बिबाय थायोलै मानिबा गोजांनाय बोथोराव गांसे मोजां स्वेटार बायना होफैनो हायाब्ला नोंलाय बहानिथो हौवा जागारदों आया आं हौवा जाबाय होनब्लानो गासिबो न'खरनि दायित्वआ आंनाव थाजोबनांगौ होननानै बबे संबिजिराव लिरनाय दङलै हा ओइ
एसेबां गोजांदोंब्ला बै थांनाय बोसोराव बायनाय स्वेटारफोरखौलाय मा बबावथो गानना दोनदो बेखौनो गानबानो जायोना जाम्बि जाम्बि बे बोसोर बोसोर जानाय कालार थांलायलायनाय बे स्वेटारखौनो आं गाननांगौ आरोना देलै नोंल'सो गोदान गोदानै गाननांगौ आंहा गोजाम गोजाम गाननानै थाबाय था ओइ बांद्राय गोजांदोंब्ला कम्बलफोरखौनो गोदो जोंखौ आबैमोना गोदोनायाव साखाना होनाय बायदि साखाना लाबालाय माथो जायो आरो जुदि बेजोंबो गोजां गायाखैब्ला माइ बस्ता आलु बस्ताफोरखौ जाबना ला हराव आंखौ हले अयथासार जाम्बि खालामथारनो नागिरो नोंजों हाबा जानायनिफ्रायनो आंहा जेबो सुख गैया सानफ्रोमबो आं जम राजानि लामाजोंसो थाबायलांगासिनो थानाय बायदिसो मोनलायलांबाय आङो आंखौल' आसा खालामबाय थाब्लालाय गासैबो खामानियावनो आंखालाथ' जाखागोनानोखा आरो न'खराव थाखा फैसानि दावराव दावसियाथ' बे जाखागोन बेथ' खाथां बाथ्रा बुजिबाय होनबालाय नोंनि बादिब्ला आं खामायनानै जाहोनांगौ नोंहा जौ लोङै लोङै बेराय बेराय आरामाव मोनजानांगौ मोजांथ' नोंनि साननाय हनाय नोंनि आखलफोरा होमबालाय मानोथो आंखौल' दाय जाबसिनबाय थायोब्रा हिन्जावनि महर मोखांफोरा एसे साफा जिरख'नाय बायदिब्लाथ' खोथा गैयामोन एसे खस्थ' खालामनानैब्लाबो गोदान गानहोनो जोमहोनो हागौमोन महरानिदि गैखाथारा नोंनिया हाफां फां दाला मोखांसो बोरैबा नायब्ला माबा किंकंनि बादिसो नुलायलायगारो नों गावखौनो खोब समायनाय बायदि मोनना लादोंना जौ लोङै लोङै मोखांफोरानो खरलेब खरथेब जालायलांबाय मोखांफोराथ' बुस्रेस्रेब बुग्लेब ग्लेबनो मिरगि बेमार बादिसो जाबाय खबरानो गैया बियो खबरा मोजां नङालै खेबांलाय गुवाहाटियाव थांनायनिफ्रायनो बांद्राय खबर लाखाया दा खालि दसेल'सो रायज्लायहरो फन हरब्लाबो दानिया माबा मानसिफोरखौ बांद्राय बिसेस खालामजालालै गासिबो माथो माबा थगायसुला जोबसो जाजुलांबाय हयथ' ओइ दामबे बे थेबगांनि बाथ्राखौनो नेनानै नों थाबाय थाब्ला बुरै लांसिगोनसोलै नों गोदोनो थांखु राजाजोंनो हाबा जानायमोनब्ला हामसिगौमोन ओइ पाइकारि थांखु राजानि बाथ्राखौ बांद्राय दासावराय मानसियानो जाम्बा सियानसो जालांथारबाय गोदाव सोरावसो बुंलाबायबाय थायो मानसियानो नंमारगौ हयथ' दामबे थांखु राजानि हिनजावा खिन्थु नोंसोर सानैखौसो बिराद सन्देह खालामथारो दे बेनिखायनोथ' रे थांखु राजानि न'आव सानफ्रोमबो दावरावानो जोबा गान्जा फाग्ला बाथ्राया जों गोदो फरायसा समाव एसे नोजोर होलायलायदोंमोन खिन्थु दाथ' गैलाना बे थांखु राजायासो फेब्लाथाय फाग्ला बादि जालाबायो मानसियानो मानसिफोराथ' नोंसोर सानैखौ मोजां मोनलायो होननानैसो मिथिजोबोलै दामबे है नङाहाय मा पाइकारि नोंहा गावसो बिदि सानोदां आं खिन्थु थांखु राजाखौ बेफोरबायदि जेबो साना दे दायो मोजां मोननायालाय नंनायालाय नंखाथारा र' आं बुजियो दामबिखौ जोंनियानो थांखु राजायानो जाखाथारालै हयथ' लोंनानै फेबानो जाखाथारा माबा दामबेसो होनलाबायबाय थायो लामानो मानसिफोरखौबो लाजिखाथारा मानसियानो दे थां दामबे थांदो ओइ खिन्थु बांद्राय जरा थाबायबाय थानाङालै बे थांखु राजा हिनजाव गोनां मानसिजों नङाब्ला माब्लाबा मोनसे गिदिर बदनामसो जालायलायगोन थांदो जोंबो एसे खामानि दं बै सकआव औ दे आंहा फोथायथाव रावबो लोगोआनो गैयाब्ला आंलाय सोरजों बेरायफानानै खामानि मावनांगौ जाखो फाग्लाब्लाबो थांखु राजायासो आंखौ एसे मदद होफायो रावनिबो मदद हेफाजाब मोनाखै नामाब्रा आफा थांखु राजा माथो गथ'थ' बोराय बादि जिरायनानै दं औ आवबा माबा बिफानि नामखौ सिन्थायनो बुंफ्लांलायलांबाय आवबा दै आफा भुल जाथ'दों सफैलायबाय दानियाबा फाग्ला नांदेरनाय सारन्थाइ गावजानाय फिसालाया नोंनि मोखांखौनो नायनो गोसो जायालै आं माब्लाबा मा आफा माबाफोर उसुबिदा दङ नामा आंनि मोखाङावलाय दे होनबालाय आं गाबोननिफ्राय मोखाङाव मास्क गाननासो नोंजों नुजासिगोन नाङा नोंनि मोखाङाव जेबो उसुबिदा गैया खालि माबा मोजां खामानि मावनो नागिरब्लाल'सो खामानिया जाफुङा नोंनि मोखांखौ नुयोब्ला आइया होमबालाय आं नोंनि जोरै नङा नामा होमबा आं माबा नोंनि फिसाला नङा नामा दो साला बुरबेक
माखौबासो बुजि मोनलायबाय बियो अ नोंनिया तारमाने जोलैयानो थिग नङामोन आंखौ बबेयाव निग्रुफोरनि जोलैसो लाबोदों जानांगौलै ओंखायनोसो आंनि महरा एसे कारलि वारलि निग्रु बादिलै नों साला जानला मोनला बाथ्राफोरखौ सावरायबाय थानायानो मोजां नङालै नोंनिया मुसुनला मानसियाबा दोहैनिफ्रायनो अर जोंगासिनो दङ रोहो रोहोनो अ माने न'खरनि दावराव दावसि थाखा फैसानि सर्टेज मालाय हिनजावफोरखौ रेस्टुरेन्टफोराव कफि मम' जाहोबाय थाब्लालाय फैसाफोरालाय बबेनिफ्राय फैबाय थानोब्रा थाखा फैसानिथ' सर्टेज जाखागोनानो ना मा बुङो आफा आया बहाबा नुनासो फैबाय नामाब्रा साला सुवादालाय नों आरो जोंब्लावबाय थानाय अराव घिउ लुना होदेरनोसो फैदोंना होदोंलै सालाखौ दहरम एक्जिट लानायानो हामसिगोनलै मुसुनला नाटकआ जोब्बाय एक्जिट लादो भागो साला सुवादा बबेनिफ्राय नुना फैलै बेनि थाखायनो जानला मोनला बेरायथिंनो आड्डा मारिनो हाला जाबायलै आं साला जेरैबो जेथिंबो नस्त अयथासार नस्तलै जियानो जालै रायजोफोर गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो अननानै जोंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना होलै दै खुलुमफिनबायलै खेबसे रायजोफोर खुलुमबाय